आङो दिनै मानावगिरा जोंनि चिफ आरो पार्टीनि हाइकमान बिथांनिसिम गांसे लाइजाम हरनो नागिरदों। बे लाइजामा जागोन जे जेरावहाय जोंनाव 34% वुमेननि थाखाय रिजार्भेसन थागोन आरो देबेरगाव सिटखौ जोंनि UPPLनि थाखाय वुमेन रिजार्भेसन दोननांगौ आरो बे वुमेन रिजार्भेसन देबेरगाव सिटआवहाय आं मानावगिरा जोंनि हाइकमानसिम खावलायगोना बेनो जे हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रति महारतिनि गोनांथि गैया आरो देबेरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकमानसिम खावलायनो नागिरदों। आं बेखौसो बुंनो नागिरदों जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसि जों देबेरगाव समस्तियाव दावहा नांदों बेनि उनाव सरकारखौ बेनि गेजेराव UPPL दोलो हिसाबै आइजोफोरखौ माबायदि रिजार्भेसनाव मोनगोन? बिसायख'थिनि थाखाय मानावगिरा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL दोलोआ 100% प्रिपेयार जाबाय आरो दुलाराय भारत नाङै गणतन्त्र मोनसे हादोर हिसाबै भारतआवहाय गुबुन गुबुन पार्टिया जेरै 34% रिजार्भेसन दोनदों जोंबो बे 34% रिजार्भेसनखौनो जोंनि UPPL दोलोआबो सावरायगासिनो दङ आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै आङो दिनै मानावगिरा जोंनि चिफ आरो पार्टीनि हाइकमान बिथांनिसिम गांसे लाइजाम हरनो नागिरदों। बे लाइजामा जागोन जे जेरावहाय जोंनाव 34% वुमेननि थाखाय रिजार्भेसन थागोन आरो देबेरगाव सिटखौ जोंनि UPPL दोलोनि थाखाय वुमेन रिजार्भेसन दोननांगौ आरो बे वुमेन रिजार्भेसन देबेरगाव सिटआवहाय आं मानावगिरा जोंनि हाइकमानसिम खावलायगोना बेनो जे हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रति महारतिनि गोनांथि गैया आरो देबेरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकमानसिम खावलायनो नागिरदों। सार माब्लाबा हाग्रामा महिलारिया मिडिया सोङोब्ला बुंबाय दे फैबाय थानाय नैबे इलेक्सनाव BPFआ सरकार दानो हाला UPPL सरकार दागोन होननानै बुंबाय आं बेखौसो बुंनो नागिरदों जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसि जों देबेरगाव समस्तियाव दावहा नांग्रोथों बेनि उनाव सरकारखौ दा बिथाङा गुबुन गुबुन महराव नुनो मोनदों माब्लाबा थुबसियाव माब्लाबा बाइक सालायनाय बिथाङाथ' मा होनबावनो बिथांनि जा मडेल बे मडेलानो राफ एन्ड टाफ बिथांनि मडेलानो फोजोबस्रांनायसो दाखांनायनि नंखाया गतिके बिथांनि मडेलखौ बुंनानै माथो बुंबावनो सासे जक्कर टाइपनि सुबुं टक्कर मोनाखैमोन एबार आंनि बिसिया बेखौ टक्कर होनो थांगासिनो दं। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय KG1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा UN एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो